Takarjala PS by Jampuijala Press Club जों जतनो साइमानो 150 तम तिनी पुलिस सेलिब्रेटिंग जों जत जागानो खलाय दङ इंगे आपने पार्ट हिसाबै जों तिनी ए कांगनाम स्कुल ग्राउंड Jampuijala Press Club by Takarjala थाना पुलिस स्टाफ जों काइसा फ्रेंडली क्रिकेट मैच थना थाङै दङ जतनो हामबाय ए क्रिकेट नि बिसिंतै जों जतनो मेसेज नांगौ जों जाते तिनी पारा रगस रायरक ड्राग्स ताई माने हामिया फेकजाना दंनाय आकारै जों खेला दल मनोजगरिनाय ताई दिनै थिनांनि बयसनो नायसेगै जों खेला दल खाजिमो नांगौ पासापासि दिनै शरीरनो सुसतन बागै समतन बागै खेला जरुरी आन बागै जों पुलिस चाकरि खायतोतै बिसिंति फानो जों दिनै अ सामना जों आगगलायो गाय जम्पुइ प्रेस क्लाब नो जों हामबाय दिनै अ माइके जों माइ गदालै काइसा फ्रेंडली क्रिकेट मैच थमन बागै हामबाय ग्राउंड थांबाय दिनै इबो कानराम स्कुल ग्राउंड Kandaram School, JB School ground matter जों थुंजालायनाय